खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 26 जुलाइ बुधबारनि फानजामुथिखौ फरायसिनो लादों आं गेवलां हाज'वारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। दिनै गोसोनि साननायफ्रा जोबोरैनो आलादा जागोन। हरखाब सोरखौबा गोसो थोगोन, जुलिनि फारसे गोसो होगोन। वृष राशि। गावनि लुबैनायखौ मोननो हास्थायगोन, गुबुननिफ्राय बिनाय बेसादखौ मोनफुंगोन। इसोरनाव बोर बियोब्ला हास्थायनायखौ मोनफुंनो हागौ। मिथुन राशि। गोसोआव हरखाब गिनाय सोमजिगोन। माबा मोनसे दाय मावनानै हारसिङैनो गिनाय फैगोन। गिनाय गोसोजों जेरावबो आवगायनो हानाय नङा। कर्कट राशि। दिनै मानोबा गोसोआ असान्थि जागोन। थांखि जाफुंसारै फेलेंथिखौ लानानै उनदाहा खालामनांगोन। दुखुजों समखौ बारहोनांगोन। सिंह राशि। सोलोंथाइ लानायनि फारसे मोजां सान। मोजां सोलोंथाइ लानो हागोन। थांखि होसोनायाव सोलोंथाइया मदद होगोन। कन्या राशि। जायखिजाया जामनाय मुवा बेसादफोरखौ नायनो बागोन। गोसोआव गोजामखौ दोननानै गोदान बेसादखौ बोजबगोन। साननायफोरा दाजाबथा जागोन। तुला राशि। नोंथांनि फंसे बाथ्राया समाजाव गोहोम गोग्लैगोन। सुबुं समाजनि फारसे अरायसम सांग्रां जागोन। गुबुन मानसिफोरखौ सुबुरुन होगोन। वृश्चिक राशि। नाङा फाङा ओरैनो गुबुन जायगायाव दावबायगोन। दावबायनायाव गोबां रां बाहायगोन। बेसेन गोसा समखौ ओरैनो हगार हरगोन। धनु राशि। मोजां खामानि मावनानै बयनिबो गोसोखौ जै खालामगोन। गावनि रोंगौथिजों जेरावबो जायगा मोनगोन। जेरावबो जाफुंसारनो हागोन। मकर राशि। खामानि मावनायनि फारसे मोजां सम। जायखिजाया खामानियावनो जाफुंसारगोन। गावनि खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। कुम्भ राशि। समजों दावगानो हानाय नङा। नोंनि जेखि खामानियावनो हेंथा फैगोन। लोगोनिफ्राय हेफाजाब मोननाय नङा। मीन राशि। न'खरनि गोबां खोथा साननानै देहाया लोरबां जागोन। संसारनि गुलाय गुजाय जेंनायाव सानहाबनांगोन। बायदिसिना बाथ्राफोरा नोंखौ दुखुआव खोख्लैगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजआव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 9365491257 आव थोंजों सुलाद लानो हागोन।